नोंथांमोननिसिम आंनि अननाय आरो सिबिनाय गिबियावनो बावहरग्रोबाय। दायो आङो आंनिनो दोंसे फेस्ला मेथाइ खनो आं आखायाव लादों। बे मेथाइया दाख्लै बावैसो रिलिज जादोंमोन। चिरांनिफ्राय बेखौ भिडिअ खालामनाय जादों सोरां बसुमतारी बिथाङा। आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनगोन आरो लोगोसे आंजों आखाइ खबफागोन ना रायजोफोर? आङो मोनथाम आवाजजोंहाय मेथाइ खननाय जागोन। बोराय, सेंग्रा, हिन्जाव, माने बिहावजों नांलायलायनायनि गान आरोना। नोंथांमोननि गामियावबो जायो जानो हागौ, सोरनिबा न'खरफ्राव बिहामजोजों माने बोरैबा मिलायलायनाय मोनफ्लाङाबा माने गेंग्रें गुंग्रें जालायलायनाय, बेखौनो लानानै लिरनाय आंनि मेथाइ। दा आङो रोजाबनो थाखाय आवगायबाय।
दावसि बिलाइ बेबायदि दावराव दावसिजों माब्रै संसार जानो हानांगौ नोंसोर मानो बिब्दि दावराव दावसि लोङै जायै मानो नांज्लाय खमज्लाय माबोरै संसार जागोन बेबायदि दावराव दावसिजोंलाय माबोरै रायजो जागोन बेबायदि नांज्लाय खमज्लायजोंलाय रायजोफोर दिनै आङो आंनि आफामोनजों लोगोसे नोंसोरखौबो बुंनो सानदों दिनैनि बे मुगाया लोंनाय जानायजों दावराव दावसिजों दिनैनि बे मुगायाव संसार जानो हालिया रायजोफोर गोजोन न'खर खुंनो हालिया दिनैनि बे मुगायाव जोङो जोंनि रोंगौथिजोंसो दावगानो नांगौ जोङो बे गोदान मुगायाव जोंनि रोंगौथिजोंसो जुजिनो हायो रायजोफोर बेनिखायनो आङो बुंदों नोंसोरो बेफोरबायदि लोंनाय जानाय दावराव दावसि गावजों गाव बुलाय सोलाय गावजों गाव दादागिरि देखायलायनायफोरखौ ज्राब गार रायजोफोर ज्राब गार दानि बे गोदान मुगायाव बेफोरबायदि नांलाय खमलायजों गावजों गाव दादागिरि देखायलायनायजों संसार जानो हालिया रायजोफोर संसार जानो हालिया नोंसोर बयबो गोदान मुगाजों आगान सुरदो रायजोफोर गोदान मुगाजों आगान सुरदो दावराव दावसि गावजों गाव नांलाय खमलायफोरखौ ज्राब बावगारदो रायजोफोर